जोंनि निख'नि समाव रावबो खिरेन बर जोंनि बे समाव निख'नि समाव खिरेनमोन ने एमएलए क'क्राझाराव उननि समाव दांग्रा वेस्ट बेंगलनि दांग्रा एमएलए फैदोंमोन रानिपुर स्कुलाव दांग्रा एमएलएआथ' खिरेनथ' गाबनानै अबस्था गैखाले निख'नि समाव हाया दांग्रा एमएलए वेस्ट बेंगलनि माने बे दांग्रा एमएलए सावथालजों दांग्राखौ मोसौखौसो होनोना गैखाया फने फुरनां आं दांग्रा मा दांग्रा एमएलएनो लोरै दांग्रा एमएलए ना पाब्लिकफ्रा एकदम मावखागोन एकदम मावखागोन ना दांग्रा एमएलए वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों ओमफ्राय ओरै पाकिस्ताननिफ्राय देरहाग्रा थांदों देरहाग्रा बानजायग्रा सेसेग्रा बिसोर बिदा-फंबाय साथाम बिफाया सादर सुन्दर सिं बिराद इसोरखौ फोथायग्रानि फिसा देरहाग्रा गैयाला पारखिजुलिनि देरहाग्रा गैयाला रावबो बेखौ जोंखौ कन्ट्रल खालामनो हाया निख'नि समाव रावबो कन्ट्रल खालामनो हाया देरहासो पारखिजुलि कन्ट्रल खालामनो हादों आखाइ मिलायनो हादों बेखौ रावबो हाया बेखौ वेस्ट बेंगल दांग्रा एमएलए दे फंथांफुरि बुंनायावनो आं दांग्रा एमएलए वेस्ट बेंगलनि मावखौनो बल्ला थिर सिल्लाय गादा फुरा दङना मावगोन लेदाय मिथिं मावगोन गाव जिलिद सिल्लाय मावगोनग्रासो ना फंथांफोरा आं दांग्रा एमएलए वेस्ट बेंगलनि मावग्लुबा बुंनो हाले खिरि मानसिफ्राथ' गाबनानै सेसखा पारखिजुलि देरहाग्रा थांनानैसो गासैखौबो पारखिजुलिनि रथाल मिसन बियो बेटिसुंजा खिलजिबुं नङा बियो मार्टिन लुथार पारखिजुलिनि सादर सिन्दुरनि फिसाला बिराद धर्मत बिनि बिफायानो बिराद इसोरजों जहन जुबुत बायदि बेफोरबायदि इसोरखौ फोथायग्रानि फिसाफोर बिसोर सोमजायग्रा बानजायग्रा आरो देरहाग्रा बिसोर बिथांमोना साब्रै दंखायो बिराद ओमफ्राय बिनि खोथाखौ लानानैसो जोङो गासिबो आखाइ मिलायदों लिंफुने माबा नोंनि कासिकत्रायाव थांनानै ओरैहाय कारिगावनिफ्राय थांनानै गिलिमफुं थाङोना गिलिमफुं कासिकत्र रानिखाथा लामा सानिलानि ओमफ्राय बेयाव नायहरबाय गारियाथ' बेनि गारियाव थाङो बे समाव बेनि गारियावथ' मानसिया बारा गैया बेनि गारियाव बुंखादोंमोन खिन्थु गारि गोलैयोना सिगाङाव बास गारि थांदों बास गारि हरै सासे सिटआव ना बुंनाय बादि ओरै नायलांदों ओमफ्राय मावाखिसै बेखौ ओमफ्राय बेनि 10 मिनिटनि उनाव फैबाय बेन गारियाव बेनाथ' गोलैयोना बुंबाय सानै साथाम बुंदों ओरै थांबाय भुटानाव फुरा मावबाय दम सेस बेनि गारि बहाय थांखो बडि बहाय साखा बहाय थांखो बेटारि टाच खालामग्राबो थैबाय लोगोया थैबाय माने टाच खालामनाय लोगोसे बे उन्दुना टाच खालामनो मोना फुरा हाया बुबायना हाया ओरै मावखायो बुखांखायो बिखाखौ हायाव मालाबाबो ओरै थानानै बेटारि टाच थांला फुरा पजिसन डाइरेक्ट पजिसन नांखादों बेनि साखा महाय बडि महाय सिलाइथ' जों मोनखादों बिदि गैया सिलाइ मोनदों ओमफ्राय सासेया मा होनदों सासेल' माब्रै इसोरनि अननायाव माब्रै गोलैना थाखो बियो उखुन्दैयाव फुरा बिनिफ्राय उखुन्दै गोजाखा मारनो बे माने सिमां बायदि नुबाय आखायावबो सिलाइबो गैलाय मुंबो गैलाय मारना डाइरेक्ट थिउ मार गांख्रांख्रां नागिरबाय लाबोबाय जोंबो टाइम गैयाना
टाइम गैयाना एसेबां लाबोनानै जाबोदों लाबोना बिराद दुखु बिराद गिनांगौ थांलाबो थाव गावनानै खुलुमनानै थाङो फैलाबो थाव बिनि उनावसो 5,000 हाबदोंब्रा सान्तिपुरनिफ्राय लानानै काथिगुरिनिफ्राय लानानै बङाइगावनिफ्राय लानानै लास्टआव गल्डनखौ जों मिथिदों गल्डन 5 फुट गलाय 8 फुट 10 फुटखौ बानायना लाबोग्रा रुवा नै ओरै बिफा गैया बिमा रान्दि जिबनाव बे उदै बुंजासे मोननाय ओंखाम जानोनो मोनाखैमोन बिनि आथिङाव सेन्देलानो गैया मानियाव गैया क्लास 6 ना 7 सो फरायदों ब्राय हद्द नायबायना नायनायाव ब्राय हद्द फुरा आसिया गिदिर गिदिर जोंनि बेफोरबायदिसै कासिकट्रा जों औ बड'लेण्ड जाखांनाय एक्सुनि आमोलाव आं बे समाव बामोनगाव दङ ने बामोनगाव आमथेखायाव गारनानै आं फार्स्ट बामोनगाव जोनोम जानाय मानसि